खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 जुन सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, ओरैनो गोग्लैसोना थानो गोसो जागोन। बृष राशि। नखराव दिनै गोदान आलासि फैनायनि मिजिं दं। बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैगोन। मिथुन राशि। माबा मोनसे हाबा मावनो खाबु मोननो हागौ, गोजौ फारसे जौगानो हागोन। कर्कट राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाया जानो हागौ, नखराव गोजोन गैयै थासारिया जागोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै सांग्रां जाना थानाया मोजां, लामा हान्थिनायाव सोगदावबायनो हागौ। कन्या राशि। नखराव बयजोंबो अनलायना थानो हागोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायना थानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ। धनु राशि। नोंथाङा दिनै गोजान लामा दावबायैयानो मोजां, खैफोद गोनां सान जागोन। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव थुलुंगानाय मोनगोन, गोसोआ गोहो फैगोन। कुम्भ राशि। सावस्रिया जोबोरै गाज्रि जानो हागौ, गोसोआव सान्थि गैयै जागोन। मीन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।